डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा साइकेल मोनसे रेलि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। गासै सानथामनि हाबाफारिजों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दखरा एबसुआ साइकेल रेलि हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों। जौ जुवानिफ्राय गोजानाव थानाय, उन्दै बैसोआव हाबा जानायनिफ्राय जानगाराव थानाय, ड्राग्स जानाय, सोबनायनिफ्राय गोजानाव थानाय, बेफार फालांगियाव गोसो होनाय आरो खोमसि फोथायनायखौ बन्द खालामनाय बायदि नोजोरजों डिमाकुसि दखरा एबसुआ बे सांग्रांथि रेलि हानजा सुरनायखौ खुंनाय जादों। बे रेलिखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास बिथाङा। हाबाफारियाव मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि लहित चन्द्र बर', जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि, डिमाकुसि दखरा आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लायो। दिनै डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे साइकेल हानजा सुरनाय जे हाबाफारि दिनै बेखेवदों। साननैनि थाखाय बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों। जों खोब डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावगोन। बेबायदि सम आरो बोथोरजों गोरोबनानै जे साइकेल हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ बिथांमोना लादों आरो बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा सम सम बेबायदिनो सम आरो बोथोर थासारिजों गोरोबनानै माखासे हाबाफारिफोरखौ जोंनि समाजखौ फोजाखांनाय हाबाफारिखौ लाबोबाय थादों। मालाबा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थोंजोङै बेबायदि हाबाफारिखौ लादों। मालाबा जिल्ला आफादफ्रा गाव थासारिखौ ओनसोलनि थासारिफोरखौ नायनानै बिदि हाबाफारिखौ लादों आरो मालाबा बिदि दखरा आफादफ्रा गावबा गाव ओनसोलनि थासारिफोरखौ नोजोर होनानै बेबायदि समाज फोजाखांनाय हाबाफारिखौ लादों। दा थिग बेबायदिनो डिमाकुसि दखराया दिनै जिखिनि एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोरखौ जोंनि ससाइटिनिफ्राय गैया खालामनांगौ आरो लोगोसे जौ जुवा ड्राग्सफोरजों जोंनि इयुथ्सफोरा जथेस्थ'खिनि एट्रेक्ट जानानै माखासे बे लाइनाव ड्राग्सफोर सोबनो जानो बेबायदि हमदों जोंनि बर' लाइमोनफोरा। दा बेफोरखौ जोंनि ओनसोलनिफ्राय बा जोंनि बर' इयुथ्सफोरा जे बेफोर जौ जुवा ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानांगौ, बेखौ मोनसे फोजाखांनाय हिसाबै डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा साइकेल रेलि लादों आरो लोगोसे जोंनि बर' समाजनिफ्राय जिहेथु दिनैसिम खोमसि फोथायनाया टटेलि गैया जायाखै। सम सम बेबायदिनो खोमसि फोथायनायनि गेजेरजों बहाबा सोरजोंबा बुलायनाय सुलायनाय इभेन मालाबा समफोराव जोङो मार्डार खालामलायनायसिमहालागै बेबायदि थासारिखौ जों मोनबोदों। गतिके जोंनि समाजनिफ्राय बे खोमसि फोथायनायाबो जाहाथे कमप्लिटलि गैया जायो। दा बेखौनो एसे फोजाखांनाय हिसाबै डिमाकुसि दखरा आफादा दिनै साइकेल हानजा सुरनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो गामियाव मोनसे मेसेज लानानै थांगोन जे जोङो हारिखौ जुदि फोजौनांगौबा जौगाखांहोनांगौब्ला जोङो बे खोमसि फोथायनाय समाजनिफ्राय जि समाज बेरेखा खामानि मावनाय, जौ जुवा ड्राग्स बेफोरनिफ्राय गोजानाव जे जों थानांगौ, बिनि मोनसे मेसेज, क्लियार मोनसे मेसेज लानानै मोनफ्रोमबो गामियाव हाबगोन डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आरो गाबोन बे साननैनि हाबाफारिनि गेजेरजों। दा बेखाय दा साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ आङो खावलायगोन जाहाथे डिमाकुसि दखराया जिखिनि गावनि दखरानि सिङाव थानाय गामि आफादफोरखौ जिबायदि मोनसे फोजाखांनायनि हाबाफारि लादों, बेयाव मोनफ्रोमबो गामि आफादफ्रा बिथांमोनखौ हेफाजाब आरो मदद खालामगोन आरो फैबाय थानाय समफोराव जाहाथे अकल नैबे डिमाकुसिल' नङा, जोंनि बिटिआर हालाम बा जेरावनिखि जोंनि बर' समाजा जोङो संसार जानानै दोङो, मोनफ्रोमबो ओनसोलफोरनिफ्राय जाहाथे बे जौ जुवा ड्राग्स खोमसि फोथायनाय बेफोरो जाहाथे गैया जायो आरो बेखौ गैया खालामनो थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे खामानि मावगोन, हजाग मोनसे जागोन, आं बेखौ खावलायदों। बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो समाज बेरेखा खामानिनि सायाव हेंथायै सानथामनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादोंमोन, गोलाव साइकेल हानजा सुरनाय। नाथाय सम आरो बोथोरखौ नायनानै जोङो बेखौ सानथामनिफ्राय साननै खालामनाय जाबाय। जोङो दिनै जागायबाय डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफादनि मावखुलिनिफ्रायनो आरो बेखौ जोङो गाबोनो हाजो सेरफां इउनिट आबसुनि मावखुलियाव मोनाबिलिनि 4 रिंगायाव जोङो फोजोबनो सानदों। आरो बेखौ जोङो दिनै जागायदों जे दखरानि सिङाव 61टा गामि दङ आरो बे 61टा गामियाव जोङो मोनफ्रोमबो गामियाव हाबगोन, बिथांमोनजों सावरायगोन, रायलायगोन। मोनफ्रोमबो गामियाव जोङो मिटिं लानाय जादों। जायगा जायगा
बिदिनो ब्रेकफास्ट लान्च आरो जोङो दिनै हरनि थाखाय जोङो सिमुलिगुरि गामियाव थाहैनो थाखाय जोङो थिरां खालामबाय। दा बे रेलिनि गेजेरजों जोङो बेखौनो मेसेज होनो सानदों रायजो राजाफोरनो जे जोंनि गेजेराव जोंनि समाजनिफ्राय समाज बेरेखा जायफोर खामानि समाज बेरेखा जायफोर एलिमेन्ट्स बेफोरो जोंनि समाजनिफ्राय गैया जानांगौ। जे जोंनियाव जोंनि लाइमोनफोरनि जि माने जौ जुवा जों गुब्रुफबनाय ड्राग्स सोबनायखौनो होन बहाबा माने लोगो लेवाजों बेरायनानै सोरखौबा बुनाय नङा होमबा। दा बेफोरबायदिखौ जोङो समाजनिफ्राय गैया खालामनो थाखाय नैबे माने रेलिखौ लानाय जादों आरो बेनि गेजेरजों जोङो बेखौनो खावलायनो सानगोन जे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जे नैफोरबायदि गाज्रि खामानिनिफ्राय गोजानाव थानानै लेखा फरायाव गोसो होनानै गावनि माने केरियारखौ दाफुंनायाव जाहाथे बयबो गोसो होयो आरो जोंनि गामि समाजाव थानाय जायफोर दैदेनगिरिफोर जायफोर गिदिर गोलाव बिथांमोनखौबो जोङो खावलायनो सानदों जे नैबे हाबाफारियाव जों जाहाथे बयबो माने हेफाजाब होयो। बयबो जुदि हेफाजाब होलायलायोबा जोङो फोथायो जे नैफोरबायदि समाज बेरेखा खामानिनिफ्राय जोङो गोजानाव थानो हागोन आरो नैफोरबायदि जि समाज बेरेखा गाज्रि एलिमेन्ट्सफोर बेखौ जोङो समाजनिफ्राय गैया खालामनो हागोन। दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना, जोमग्रा सादोर, ब्लाउस आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।